संनो रोंखागोन आं होमबाबो नों जोंनो संनानै जाहोलांला आरो देनां हौवानि न'आव थांनानै ओंखाम ओंख्रिखौनो संनानै जाहोखानांगोन होमबालाय आं सिख्ला समावलाय मानो संनानै जाहोनांगौ जाखो देनां हाबानि उनाव जोंहानि न'आव थांनानै जाहैबाय थाबानो जाबाय ऐस बादुलिनि रावा हामगौ नामा बिमानैखौ बिदि बुंनो फैगानियाथ' मालाय दुगि मारिथार खालि दुगैनाय साफा थानायल' बेना जेबो खामानि गैया बुंना लानाङालै आफानि सिगाङाव आफाया दानो जोंखौसो रायगोन आच्छा बारु थाइबानि लारु जानोसै खुरदो ओमफ्राय आयालाय आया मालाय बाजैया 10 दिननि सुथि लादों नालाय बेरायगासिनो दङ ओमफ्राय मागोबो सफैबायना मागोनि फिथाखौ सोर देगोनब्रा आंथ' मिथिया आदायासो मा खालामो वाइला मा एसे मोदोमखोब्रा दाउखा राजा जि गोथाव ओंख्रि संबायलै साबास दाउखा बेटा साबास दाउखा बेटा नोंनो मा नांगौ बेखौनो होगोन आं बुं नोंनो मा नांगौ आंनो बांद्राय जेबो नाङालै नोंनि अननायखौ मोनबानो जाबाय आफा साबास बेटा बिदिसो जानांगौ आं नोंखौ जेब्लाबो अनोब्रा दाउखा बेटा आंनोलाय माथो बिदि अफार होआलै आफा नों मानसिया बिराद गिदिर गिदिर बुस्थु बियोना आच्छा दाउखा राजा गिदिर गिदिर बुस्थु बिबा होगौना होआमोन बे बिनायनि सायावसो सोनारगोन आंनि दाउखा बेटाया मालाबाबो गिदिर बुस्थु बियाब्रा ना दाउखा बेटा आं बांद्राय बुरखाय जायालै उनाव बिगोनब्रा बिनांगौबा आं दा ओंख्रिखौ खांनोसै आच्छा आफा नोंथ' आंनो बाइकबो होआसै बाइकनि EMI खौबो सुख'नो थाखाय फैसा होआसै जब मावनानै जेने थेने सुख'बाय थानोसै आं हायोबा अननानै फैसाखौ हरदोब्रा आं थफिरामनो हरफिननो मानो होनोब्ला आं थफिरामनि फैसाजोंसो बाइकनि किस्तिखौ सुख'बायना आच्छा बेटा बाइक लानो हायो नाथाय फैसा होनो हाया गाबागाव बाइक लादों गाबागाव किस्ति मारिब्रा ओइ दाउखा बेटा दे ओंखाम ओंख्रिया रेडि खालामदो ओइ दाउदै मालायनोखौबो होनो हायो आंनोबा होनो हाया माखौबा दुमफाव दे मोजाङैनो दे नों बानाय मोनबा आंखौ बुंबानो जाबाय अब्लासिम आं रिल्स मोनसे बानायनि दे दुमफाव जागोन दे मोजाङै देबानो जाबाय आखाया साबा आंखौ बुंबानो जाबाय आरो फिथाखौ मोजाङैनो दे जाहाथे फिथा सावनायाव मोजाङैनो मोनजायो जागोन दे आयै हायोबा नोंबो एसे देफाफैदो आं थोरसि सुहैनोसै आयो बाला आंनि फिसाजो दुमफाव मा एसे मावथि नोंना आखाया साथाबाय होमबा दसे जिरायथ' बिनिफ्राय देफिनबानो जाबाय मिथिबाय आं मिथिखायो माथो नों देखानो नंखाया आयो दासो देलाय गथ'आ मोजाङैनो देराखै नों दानो फिथा देनो होबाय जेबो नङा आंना दुमफावा ट्रेनिंसो लाखादों आयो देनां हारसिंफोर लजिङाव थाहैबा फिथा देनानै जानो नंखायथार बियो गावहासो मावनो गगौबा फिसाजोखौ खामानि थिनगासिनो नङाहाय बाल आंनि फिसाजो दुमफावा आखा फाखाखा आरो गावनो सिगां आवग्रिजोबखायो मिथिबाय बिदि होननानै गथ' उन्दैखौ खामानि थिनबाय था स्कुलाव हगारनो जादोंना जायाखै जानायालाय जाबाय आयो मानसियाबो थालिर बिफां बायदि जि ग्लब ग्लब देरदों आरो लोदोखौथ' बुंनोनो नांला फुङाव सिखारनानै एक्सारसाइज खालामोनबाबो खालामा गावहानो सिखारा फुङाव आं सिखारलायनांगौ आयो नों गावबागाव मिथिया आयु गावनि फिसाजो उन्दैखौनो माबायदि बाहायो नोंलाय माबायदि जागोन नोंलाय आच्छा मानोबा फैदोंमोन हांग्रिमोनदि फै जिराय फै आंबो नोंसानि बे उवालखौनो लांनो फैदों मेसिनाव देनाया बारा गोथाव जाया नंगौ आयो सोर देगोन नों आं देनायाव गैथारा माथो आंहा 10 दिननि सुथि लादों आयो बाला नंगौ औ 10 दिननि सुथि लादों बेनिखायनो बे 10 दिनाव जेराव गोसो बेवहायनो थांगोन आयो बाला होमबालाय थौ सानैजों जोंहा दखानाव थांनि उवालखौ नों दाहाय लांबानो जाबाय जागोन दे आं सिबिंबो बायगोन आरो मागोनि थाखाय ओमफ्राय नारेंखलबो आं जेबो लायाहाय आंहा 10 दिननि सुथि माब्रै फिथा देनानै जाहोयो गावसोरसो मिथिसिगौ आयो बाला दे होमबालाय थौ थांनोसै ओमफ्राय सन्थुलानि दखानाव आंहा मोननैसो बुस्थुबो लानांगौ आयो दे होमबालाय बे दुमफावखौ बांद्राय खामानि थिनबाय दाथा जेबो नङा आं मावनो हागोन दे दुमफाव मावथिथार दे हायोबा माव हायाबा दामाव दे जागोन दे बापावै हरनो गोसो गैगोना गैयाब्रा हरनोलाय गोसो दङ नाथाय फैसासो होगोना होआ नोङो दांनाल' थांबा मा जानांगौ जाखो ओरैनोबा नों दांनाल' थांनो ओंखारदों बेनिखायनो फैसा हरग्रोलै होमबासो मोनगोन नों बापावै माबायदि इसिबां जाखोब्रा नोंलाय सन्थला बिजनेसनि दिमागा हाबमारबाय नामाब्रा आरो बिदि बिजनेस खालामबा बोरै जानांगौ जाखोब्रा आं बिजनेसखौ बोरै खालामनांगौ खालामनाङा रोंगौब्रा आंनि माथायाव बिजनेसनि एम्फौआ हाबबाय मिथिबाय बेनिखायनो नों टेनसन लानाङा
जायखिजाया नैबे बादामालिखौ गानगोना गाना बुंदोल'। गानगोना दद मा गानगोना गाना सोङोलै दांनायनो थाखायसो बायदों दा बेवहायबो माबा सोंबाय थायो। गानना लाब्रा नोंनि सिङाव गाननायखौ रावबो नुवाना। आच्छा नों आंनो बे बुस्थुखौ हरगोन ना हरा? लांनो गोसो दङबा फैसाया हरगोब्रा। बेलेगखौ फोथायबाबो नोंखौ फोथायजायाना दांनानैल' ब्लड थांबालाय। बुरबक सन्थलाया आंनि गोसो सिङावसो हाबनानै दङ नामाब्रा? बोरै मिन्थिखो बेलाय? आंसो बिदि सानदोंमोन दांनानैल' थांनोसै होननानै। साला अजा बोराय मासो नामाब्रा? लागना लालै कास्टमार फैदों दा होंगो दोंगो डिस्टार्ब खालामथारनाङा नों मिथिबाय? हरदो फैसाखौ हरगोन आं। आयौ बाला थफिराम नोंबो बादालि गानलायो आयो। दद आंलाय मानो गानलाबायनांगौ जाखोब्रा? होमबालाय माथो नोंलाय गोजाजाम बादालि लालायनो नागिरथारदों। नङालै बिदि नङा आं माने दांनायनोसो नागिरदोंमोन। लायथो बिनिखायनो दिहुननानै होमाराखैमोनब्रा आं। साला बैमान नंमारगौसो आं साननाया नों बेखौ दांनो मोनबा लाखानाय नङामोनब्रा। आच्छा आइजो माहारिफोर मा नांगौ? नांनायालाय नांगौमोन ना आरो नाथाय नोंना दखानानो नक्सायानो सोलायबाय माथो। आं आंनि थाखाय बुस्थु लांनो फैदोंमोन आयो बिखुनजोनो माबा मोनसे मान बावनो मागोनि होननानै। दाथ' आंनाव पातलंफोरसो मोनगोनलै। मा पातलंहाय? माने पातलंब्रा बे बादालियानो सिङाव गानग्राया। आयौ बाला सिङाव गानग्राफ्रा इसिबां नाम दङ आयो। जायखिजाया जोंनोथ' बेखौ नांला दख'नासो नांगौमोन जोंनो। गैलालै दस्थिमोन दख'ना गैला। ओमफ्राय बे माबाया थफिरामा माहाय दांनायनो जालायथारो नामा? माथो दांनायनो मोनफेराखै नालाय दांनो लुगैदोंब्रा। हाथायावनो मेल्ला फुटपाथाव फानो माथो नोंहा बेवहायनो दांनानै नायनो हाया आयो? आं मालाबाबो दांनो लुगैफेराखैना बेनिखायनो दांनाय नायाखैब्रा आङो बादालिखौ। दिनै सन्थलानि दखानाव नुनाय लोगो लोगो गोमो गोथां गोजा गुफुर बायदि गाबनि नुनायखाय बिबार बायदि नुनानै दांनायनो लुगैबायब्रा। लाजियाबो नामा नोङो? बापावै माखौ लाजिनांगौ जाखो? जानाय बुस्थुखौ जाखायो लोंनाय बुस्थुखौ लोंखायो खिनाय बुस्थुआ खिजायो थिग बिदिनो गाननाय जोमनायखौलाय मानो लाजिनांगौ जाखो? नोंबो दख'ना गानदों नोंबो ब्लाउस गानदों माथो लाजिनांगौ जाखो नङा होमबा? थिग बिदिनो नैबे बादालिनि खोथा बुंनायाव जेबो थाङाब्रा। बापावै दांनो मोनबाय माथो। दांबाय नालाय लादो नोङो। होद मानो लानांगौ जाखोब्रा आंथ' गानाना। नों गानला गिदा गान लानो बाला नों मानसिया खुजाथ्रासो। ला जल्दि लाबाला लानानै गानबानो जाबायना। ओरैनोबा नों हिनजावखौनो मोनखाला हिनजाव बायदिखौनो जानानै थादो नों। मा? औथ' आयो हिनजाव बायदि जानानैनो थादो नों हिनजावबो गोसो थोला बायजाला। जाय नोंखौ गोसो थोदोंमोन बेबो नोंनि बिमासो जाबाय। बेसेरा मोनथारबाय आं नोंखौ मिथिबायना। गोदो सिख्ला समाव नोंनाव खारसननाय टाइमाव नोंसिनि गामियाव जिअ टावार नांनाय मोनबा आं थाबोथारगौमोन मिथिबायना। दाबो जेबो नंला दे बायदो लानानै थांदो। दे बायबानो जाबायना देनां उनफोराव हिनजावफोर मोनबा गानहोबानो जाबाय। औथ' आरो लां बोर मोनगोन। नोंनि आखायाव हिनजावफोरनि बुस्थु थाबासो नों हिनजाव मोनसिगोन मिथिबाय? आच्छा दे बिदिसो होमबालाय हरदो दे। नै लांदो। मा बिदिनो हरगोन नामाब्रा? प्लास्टिकआव हरब्रा प्लास्टिकआव। बिदिनो लानानै थां। बापावै नंमारगौना नंमाराब्रा? लानानै थांबा माथो सिख्लाफ्रा नुनानै नोंखौ फसायनोबो हानाय। नंमारगौ नामाब्रा? नंगौबा जोंलाय मानो थगायनो ना सन्थ'? औ लानानै थांदो नो। आच्छा दे हरदो होमबालाय। नुबायना थफिरामा बोरै जाम्बा खालामजायो? हिनजाव मोनगोन होननानैल' बुंथारनांगौ आयो। नोंसोरबोहाय मा जात खालामबाय थायो? नंगौ नामा? बिदि लानानै थांसै नामा आं? लानानै थांदो अब्लासो सिख्लाफ्रा बा बे हौवाया मा एसे हिनजावफोरनि बुस्थुबो लाबोनानै होयो होननानै फसायगोन। आच्छा दे होमबालाय आं बिदिनो लानानै थांनोसै। फैसाखौ हरनो बावदो। जागोन दे लानानै थां। दे फैसायाबो सफैबाय। आच्छा दे होमबालाय आं थांनोसै। ओइ सन्थला आंनोबो बादामालि हरलाय मागोनि अफार हिसाबै। बिदि जालाबायो नामाब्रा? गैयालै बिजनेसाव बेफोरबायदि फ्रि गैया। मानसिफोरा दखानिफोरखौ तामसा मोनोब्रा। फैसा थानायल' नुयो बाखिल' बियो। नोंबो बाखि बियो बैबो बाखि बियो अब्ला मा जागोनब्रा? बेफोरबायदियावनो खायसे गामिनि दखानफ्रा थैयो मिथिबाय?
बाखि होनो हायालै दस्ति जोंबो बे गस्लाफोरखौ बाखियाव मोनबोआखैना है बालनि नाङाबो नोंनि बे बादालिखौ सेकेन्ड हेन्डखौ आंनि बे बादामालि दखाना फार्स्ट हेन्डसोलै सेकेन्ड हेन्ड नङा मिथिबाय आरो बे बादामालिनि मुङानो जाहैबाय हंले ब्रेन्ड बोलेथ' हंले ब्रेन्ड आयु बाला हंले ब्रेन्डसोनो थैबायहाय आयु नामाबो बिदिथार आरो औलै हंले ब्रेन्ड दोनबाय आं बे बादामालिखौ लानोबा गांसे लांदो दे एसे खम प्राइसआवनो हरगोन नै बालाबोलाया नोंनि बे थाइसेल' खमायनायखौ बाथामिस हांग्रिमोनदि थौ दे थांनोसै थौ दे थांदो ला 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 लु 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 ला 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 आफा मा जालायखो नों आंनो फैसा होमारा नामाब्रा बाइकनि किस्ति मारिनायखौ थुफेरामनो होनो दंना आंहा गाबागाव खामायदों गाबागाव होनानै लाब्रा मा बिमा बिफानि सायावल' फैसा बा बोरै जानांगौ जाखोब्रा मालाय बिफाफोरा फिसालाफोरखौ बेसे मोनो मा आंलाय नोंसोरखौ अना नामा नोंसोरनो जानो होदों लोंनो होदों गाननो होदों जोमनो होदों थानो थाखाय न' होदों आरो मा नांगौ हा बाखि नोंसोरो केरियार दा आं हेफाजाब होगोन ना मा बाइक गारि आंनि सिगाङाव जेबो बुंनाङा दा नोङो मा नांगौ मा नाङा मागोनि हाथाय खालामबानो जाबाय नोमायाथ' मालाय 10 दिन सुथि लाबाय बेखौ मोननाय नंला आं नोंखौ बाजाराव ड्रप खालामना गालांनोसै ओमफ्राय आं अफिसाव आद्रा खामानिखौ मावहैनोसै ला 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 लो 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 ला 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 खिनो ओंखारो गुदुं गैया ओंखाम उखैयो खुगा गैया ला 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 र' रेडिअ'फ्राव मा बाथरि होदों खोनासंदे बे समाव मोनसे गिदिर जाथाय नोंथांमोना बयबो गोसो होनानै खोनासं सासे फिसालाया गावनि बिफाखौनो बुथारदों सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला फिसालाया बिफाखौ मानो बुथारदों होननानै बुङोब्ला फिसालाया बिफानिफ्राय बाइक बिबाय थादोंमोननो बिफाया बाइक होनो हायैनि थाखाय रागाजों दुखुजों फिसालाया बिफाखौ रुवाजोंनो देख्रेबदों होननानै सुलुंनिफ्राय जों मिथिनो मोन्दों बेनिखायनो जाय बिथांमोना बिफा आरो बिथांमोना सेंग्रा फिसाला दङ बिथांमोना मोजाङै थाबानो जाबाय जाहाथे गाबोन समफोर नोंथांमोननिबो फाला जानो हागौ नोंथांमोनाबो फिसालानि आखायाव जिउ खोमानांगौ गोनां जागोन बेनिखायनो फिसालाफोरनिफ्राय साबधान थानाया एसे मोजां मा रादाब होयोब्रा माले आफा गिबाय नामाब्रा मानो गिनांगौ जाखो आंलाय अबेसे गिनायलाय गिदोंथ' आरो आंनाबो फिसालाया नंनायनि बाइकनि फैसा जाबाय थायो मालाबा बाथरिनि खोथाफोरखौ मोजाङै खोनासंनांगौब्रा मानि थाखाय सेफटिनि थाखाय जेरै बाथरिफोराव मोजाङै बुङोना जौ लोंनानै गारि सालायनाङा बेखौ आं मोजाङैनो मानियोब्रा दा नोंबो बिफाफोरा मोजाङै थानांगौ होननायखौ मोजाङै मानिदोब्रा मा होनाय जादों आं बुंदोंसोब्रा आफा नों माखौ टेनसन लादों बांद्राय बुंनांला ओंखारदो आच्छा थाइबानि फामे दानसोरां नों गोबाव जाबायमोन नामा ओहो जायाखै आच्छा फामे आं सुथि लादोंमोन मागोआव लोगोफोरजों शिलंआव थांनो होननानै बेखौनो नोंनो खोन्थानो होननानै आं नोंखौ बेवहाय लिंहरबाय आरो नोंखौ आं जोबोद मिसबो खालामखादोंमोन नों शिलंआव थांगोन औ शिलंआव थांगोन लोगोफोरा लिंगासिनो दं आंखौ बिराद गोबावनिफ्रायनो प्लानिं खालामबाय थाखादोंमोन होमबालाय आंबो थांफागोन आच्छा नोंनि न'खरनि मानसिफोरा जेबो बुङाथ' न'खरनिफोरालाय आंखौ रायगोन ना अब्लाबो थगायनोसै आं लोगोफोरजों थांगोन होननानै नों सियर ना औ दे होमबालाय आंबो नोंखौ जोबोद गोसोखांखादों आरो नोंजों बेरायनोबो मोनाखै नोंजों बेरायनो थांनो लुगैदों आं जागोन दे मा जाखो जेबो जायाखै आच्छा मागोआव लोगो मोनगोन दे मालायसो जरा मालाबानो जरा गोदान मोनबाय नामा नों फामे बिदि जेबो नङाबालाय माथो बाथाबला आंखौ जेबो मिथिया होननानै सानदों नामा नों हो आंनाबो बयफ्रेन्ड दं आंबो मिथिबाय नोंनि बयफ्रेन्डआलाय सोर नों माथो जोबोद मोजाङैनो मिथियो आंनि बयफ्रेन्डखौ आंनि बयफ्रेन्डआ बैनो आंनि बयफ्रेन्डआ जाथि नुबाय बेनो आंनि बयफ्रेन्डआ फामेयाथ' मिथिखायो नङा होमबा आयु माथो जराथार आथिजों दावदैजों आरो जरा जाफिनलायबाय नामा नोंसोर सानैया मा जरा जाथि आरो दावदै जों जराखौनो जायाखै आंनि जराया जाथि नङाना आंनि जराया नैबे दानसोराङासो आरो फामेनि जरायासो जाथि आंनि जराया जाथि नङा बिदिसो जालायबाय फामे नों जाथिखौ गोसो थोलायबाय हा अमा राजानि खोथा लानानै नों जाथिखौ लाजि फोनांना हरनाया आरो जाथिखौनो गोसो थोलायबाय आं मा जादों जेबो बुजियासैलै उनाव मोजां बुजायसिगोन दे औ उनाव मोजां बुजायसिगोन लाजिनाय गैथारा नोंसोरो हो गोसो थोनायखौ बिराद खेला खालामदोंथ' आरो ना गोसो जाबानो गोसो थोलायनाय गोसो जाबानो गारलायनाय गोसो जाबानो लालायफिनलायनाय माबायदि संसार जागोन नोंसोरलाय बिदिबालाय संसारखौबो बिदिनो जागोन नामा नोंसोरो गोसो जाबानो खारनाय गोसो जाबानो न'आव फैनाय गोसो जाबानो बेलेग हौवाजों थांनाय हा
जलदि न'आव थाव जाथि आरो फामे दिगदारसो दङ नोङो जाथिजों रायलायफिनबाय थानाया थावदा न'आव आब' जाथिया आंजों एसे खामानि दङ बेखौ आं उनाव न'आव दोनहैगोन दे जागोन दे जायखिजाया बिसोर सानैनि बिथोराव सोरबा सासेखौ लायोब्ला खोथाया गाज्रि जागोन दे जाथि माने आंनि थाखाय बुङाखै आङो नोंनि फिउचारनि थाखायसो बुंदों नों जुदि बे अमा राजानि खानदानि सासेबाबो हिनजाव लाबोबाय न'खरा बरबाद जाखाबाय आरो आंनि खोथाखौ गोसोआव लाखि दावदै मानो थगायनाय नों औ मानो थगायनाय नोङो आंखौसो रायनानै गालांबाय दा थगायनानै लायाबा नोंखौ नोंसानि बाजै आरो जोंहानि आदाजों बोखारनानै